powderलाय powderलाय Apret, मेगना इदि गेदेर जायो आमब्रनलाय गोनां Roll, camera, action आलासि जानो फैनायजों लोगोसे कमेडि भिडिअ बानायगोन कमेडि बुआखो होगोन बोनाया सिख्लाबो नायनो थै नोंना इदिल' गुड मर्निं लोगोफोर दिनैनि मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ गोसो गोरबोजों बरायनानै लालायबाय इनिफ्राय दिनै माने आंनि क्रासखौनो होनजासिगोन आङो गोदोनिफ्राय माने एसे क्रास दंमोन जाहैबाय इनिफ्राय थरायरानि बिसिगि इसानाव थांनो नागिरदों इनिफ्राय माने जोङो नै थरायनाया बेरेफुंजानो आंखौ उदिस्लाब मोनि नै गेस्टिकआनो खाराखै दैखौनो लोंनो मोनाखै थाइजौ हाननो आंखौ बाहेरायाव लानानै फैबाय नुबाय ini buza zaga gayau ini kaldap hangsो kaldap बोरमा फैब्रिया नांथाना थानाया अमा बुरिया नांथाना थानाया एखैजा ओरै नांथाना थानाया ओरै बोरैबा एरखोलाय लांदो जं लामाया नैखिजानो दङ सर्टकाट लामा नामा नों केमेरा लांनो मानो हायालै जोंफोर एक्सपिरियेन्ससो गोदोनि दिसुं अमा बुन्दा नुखागोन बेखौ नाय आं नांथाजानो गिदोंमोन ना आं फार्स्ट नालाय आं इदि जाबाय नोंसोर आंखौ नुखानाय अमा बुरिया हांसो बुरिया जेरै नांथानानै खिथु खायथा खालामना थायो इदिसो मिथिबाय इनो नै थाइजौ माहा ख्रि तामाम खोरैलै बाप्पावै गोरलैयावनो खिन जाबाय आरो गिदिरथार जागोन ओमफ्राय गिदिरथार जानायनि सिगांनो बियो स्रय सिरिजोबो गावस्रा सिरिजोबो माने आथा खम दा आथा बरा बिदिखौ मिथिला खिन्थु जों दा हाननोसै फरायनायनि बिसिगि आंनि क्रास होनजासिगोन क्रासानो दे आंनि माने मा होनबावनो दा जों आलासि जानो थांगोन आरो इनिफ्राय दा जोङो थाइजौदो बुरखायहैगोन जाहैबाय फरायनाया आलासि गावनि बिसिगिखौ गावथ' हाननो हाखाया ओमफ्राय आंखौ लानानै फैबाय नुबायनो एसे गोलाव दानदादो एसे गाहायनि थाइजौखौ हाननो हायो नामा सोर खोथानो नोंलाय आथाया मेगनाव हाबगोन बा देन्जार नै मोनांसेयानो नै गोमो जाबाय नै मोनांसेया लांगासिनो कितिन लालै दाखालि हरखांबाय इनो हरबावगोन जायाबा बिफांखौ दानफैगोन नों हरनो होआबा बा किति नों जायाबा नोंनो हरनो होआबालाय बिफांखौ दानफैगोनलायनो ओरैबायदि दे हानबाय था दे आखरनि हान नैफोर माखा फारनि माखाखौ गथ' माखाबो जाबावबाय ओमफ्राय खोरैबायबो दा नै जों हानलाय थानायखौ बोख्लायबाय हो आं हाननो हाला माबार मोजांखौ फिथाइया हाननोबा हाननो आं लोगोफोर इखिनि हानखांबाय ओमफ्राय आं दा हाननो हाला आरो खस्थ' मोनजोब्बाय आङो बेरेफुंजा इफोरबायदि लाना फैनानै इफोरबायदि बाखा बुंनो नाङा मिथिबाय आरे नोंसो थांनो एक्साइटेडसिन जादों आंनिख्रुइ माथो आंथ' थांगोनानो ओमफ्राय नोंसो बांसिन इन्टारेस्टसिन जादों जों एक्सखौ नुगोन आङो अरे कहना क्या चाहते हो माबा एक्स लायनो माबा क्रासखौ ओइनो होनफ्लाङो नांखौ बुजानो आलासि जानो लांदोंना बुजानो लांदों नोंलाय आंखौलाय बुजानोबो हागोन नों बायदिया नों सान्स लायोना नुवाखै गोजा गानलायनानै आसोला डेन्जारसो काट्रा नुखायो गांगाथफाखौ दे गांगाथफा हान बल्दि गाव गाहायनिखौल' नायनानै हानो ओमफ्राय आंखौ गोजौनिखौ खस्थ' खालामो हबे बे बालर नै दे हादो हबजों थाइसेखौनो बोख्लायनो हायाखैनो मा जागोन नोंलाय होमबालाय नै गिटार संनो आं जाग्रोनोसै लाबाखै नैखैजा फिल्डखैजा गथ' माखा फैनानै इयाव बुस्रि फैबाय थायो थाब रावबोथ' थाखायानो नालाय खोरनासो थाङो ओरैनो जाखानांगौ जाबाय बाल्थिंसे बा बरिया थौ इसालै दिनै आलासिनाव ओंखाम मोनजाहैनाया ओरैबायदि गोबाव भगबान दहायनो ओंखाम जाखांदो आं सख'फाखौसो आबदा मारिना फैलाय लांबाय दाबो खानसि खुरैखौनो सुखायाखै नुबायना नोंदि इफोरबायदिया बखिदो आंखो आलासि जानो गोनांबाथाय थाब थां थिं स्रां जानांगौ मानसिया बुजिबाय
sang जानायखौथ' सुना गालांखानो नागिरदों बाहाय दायो आंनो संफैफिननांगोन ना ओमफ्राय माथो सुफा फैयाखै होनबालाय एसेथ' अननाय ओंखारदो बालाय बा सुफानाया स्टाइ जाबाय इ खानसि गंब्रैखौ सुफालायनांगौ नामा लाइन दं मटर दं मा नांगौ भगबान दिनै आलासिनाव थांगोन ना थाङा मोनहैगोन ना मोनहैया आं मिथिला फरायनाया दिनै तामाम खुसि मिथिगोना नै मानो होनोबाथाय इलेक्सन रिजाल्ट जोबनाय लोगो लोगो नैबे जोंनि लामायाव सेन्ट रेभेल अन्थाइ गारबाय नै दिनै गारफैबाय आरो नै माने मोजां जासिगोन बेखौ दा एसे सिबिदोरै उरना नुनांगौमोन ओरैनो ना इखिनियाव नैनो थांगोन दे ओरैहाय इखौनो लांनो हागोन इलेक्सना मैयासो रिजाल्ट होदोंमोन अन्थाइ खरिगोन नामा थेंक इउ स' माच बिराद लेथ्रा जायो अखाबानो बिराद लेथ्रा जायो बा बेखिनिखौ बर्तमाननि खार'नै होनानै दोनथ'गोन ओमफ्राय प्लास्टार जाबा आंबो मोनो इसोर भगबाननि लामायाव आं थाबायला नै लाबदो गारलांसै होनबा फरसुनासो लागोन फरसुनासो मानो होनबाथाय जोंनि लामाया हामसिगोन गारि सालायनोबो मोजां जासिगोन हाब्रु गानो मोननाय नंला होनबाबो जासै आरो बर्तमान 2000 years later लोगोफोर फैनानै दायो बृन्दाबन हटेलाव जोङो मिथाइ लानो फैबाय आरो दायो माबा माबि मेथाइफोरखौ लानोसै नै मेथाइफोरा मा लानाय जायो गाङाथ' बेस मिथिसिगौ मा मेथाइ लानो फैदो दखानाव मेथाइफोर इसोर हाबनोबो होआ ओइ मोनसेखौ ला ओइखौ इखौ ला नै बृन्दाबनाव मेथाइ लांनो हा ला 15तासो ला तामाम गरमनिफ्राय नेथ'रायनानै अबस्थाया माबायदि गुज्रें मानसिनि अबस्थाया जायो नङा माने बेफोरबायदि गरम न'आवनो जाखादोंमोन नालाय गाननाय जोमनायजों मेलगैया होननानै नङा गानना फैखादां बाइकआव फैनानै बाइकआव जुराव फैबायना जुराव फैनायखाय बेफोरबायदि जादों गुज्रें खानायफोरा बिरखुंजोबबोदो आरो नैखौनो लानांसिगोन आंनि फेभरेट कार बेखौनो लानांसिगोन मोजां मोनखायो आङो साखा गेदेर बुस्थुखौसो मोजां मोनखायो आङो लामाया हामबाथाय बेखौनो लानांसिगोन मिथिबाय भगबाना मा खालामो लानो होबाथ' लासिगोन भगबानासो लानो होबाथाय लागोन मिथिबाय मेगनखौ आलो होजोबगोन आं लाना नायबाय था बा आलासिनि न' मोनफैबाय नै बेसे आरो हिनजावनि आखाइनि ओंखामखौ बेसे जाबाय थानो आखाइ सोलायजना जानो फैदो माने बिराद गोबावनिफ्राय लेंहरबाय दंमोन फैनो टाइम जायैनि फैनो मोनाखैमोन जों आरो हौवाफोरा माला हिनजावनिफ्राय बेलेग आखाइ सोलायनानै ओंखाम मोनजागोन जाबाय नों लेंहरनायनिफ्राय मोजां मोनदों बेसेबा लेंहरनायाव फैनायखाय इनि नामा सेजा ओमफ्राय नानि सासेयालाय स्कुलाव थांदो मोनफैबाय दा दसे रेस्ट लानोसै गारामाया खुसेर रोसि लोंहोनानै ओरैनो जाबोदों इसा खबर लायाखैना माबा बुंदोंमोन आं जालाखैजा फैनो नागिरदों ना दे दसे जनि र' जोङो मोनफैग्रोबाय ओमफ्राय किटिलाङा आन्दायनानै गिदिंगासिनो यासो जोंखौ गावसानि न'खौ लिंदोंमोन गावसानि न'खौ थांबा थांखो दावनानै आरो बाख्लायफिननायसो जागौमोन जोंना खाथि जों मसलपुरनिफ्रायसो फैनाय जागौमोन डाइरेक्ट जों पाठसालानिफ्राय बागमाराखै सिद्दा फैबाय थादों जोंखौ गावसादो लेंहरदोंमोन गावसानिफ्राय फैनो होननानै लेंहरदोंमोन ओमफ्राय गावसासो दा आन्दायनानै गिदिंगासिनो अनसलि गोजानाव दंसो होनबालाय डाइरेक्ट थांबा बुजाबो मोनहैयो ओमफ्राय खोन्थानो रोङा आङो डाइरेक्ट मोनहैयो आङो थांनायखौ रोंगौ ओमफ्राय सोरबा सोंबाथाय खोन्थानो रोङा गावनिफ्राय डाइरेक्ट ओरै फैनानै काश्मीर थांनाय लामा होनना मिथिबावासै हिनजावफोरनि बिदिनो लामाखौल' सिनायो होनदों मालायनो खोथाफिननो रोङा एकदम निजिल' सिनायनानै थाबाय खिन्थु मालायनो खोन्थाफिननो रोङा आरो दा इसा आन्दायनानै दं जाहैबाय अनसलि आं खनसे फन हरनि र' ओइनो सोरबा फैबावदो इथिंजाय सोर इयो आं फैबानो फैफायो
मानो फैदों नोंसालाय मानो फैदों आयु बाबु हस्टेलनिफ्राय मोनफैबाय हस्टेलाव थाबावगोन नोङो हस्टेलाव थाबावगोन थागोन बोसोरसे थाबाव थाबाय थागोन दे थाबाय थागोन गारि साबि बख'नो मानसिलानो थाइसे थफ्लाखौनो होनो बखरदोंमोन थाइसे थफ्ला लाना फैनो इमान खस्थ' बेरे फुंजा बिसनानिफ्राय बे थाइजौखौ मा खालामदों आंखौ बिसनानिफ्राय बोखांनो होननानै हानदो आंखौ थाइजौखौ उनथियावनो बिसनानिफ्राय बोखांनानै हानो दे सासे सिगां मोनफैग्रोलायनो आन्दायनानैनो दिहुनलामाखौनो मोनाखै हस्टेलाव गोसाननायलै बयाना मास्टार गोजान नै एसे गोबाव जायो होमबा मानसिया आं फैखायाखैनो थाब जों पाठसालानिफ्राय मोनफैलाय फैखायाखै इसा थांग्रोथोलै होननानै दे लोंदो आलासि जानो फैबाय नालाय जागायदो थान्दाजोंनो जागायग्रोबाय उदैया जिलांनोबो हागौ दिनै खुनु गेरेन्टि गैया नै जागायबायानो सानस्रिलानाव इथिंजायबो नै सानस्रिनि बिबनां इथिंजाय नै इयो सोर इखौ सिनायखायो ओमफ्राय नै नानि इय बिमायं गेदेर इयो बिमायं गेदेर ओइ नानि बाबुआ फैदो हस्टेलनिफ्राय लाना फैदो गथ' फिसाखौ बेसे आलासि जानो थांनो लुगैयो ओंखायनो लाना फैबाय बोरैबा टाइमाबो ग्रोब मिलायथारदो जानावथ' फैदो थाबाय थानाङा इसाना हस्टेलाव दोननो इसा गाबोन स्कुल दङ गाबोन फुङावनो दोनहैलायनांसिगोनसो साहा लाबलायबाय नै साहा साहा उदैया बुंखाबाय आंना हाना रोजा नोंबो लोंफै इयाव फै होख्लाय उदैया बुंबायानो आंना मानो दानिया हगन जायाखै सं थान्दा लोंना थान्दा लोंना थान्दा माखा लोंजोबना लाबाय मा सिरि सिरि मानो गाव नाखौबो लोंदो ओंखाम जाना फैलायाखै दिनै नोंहा गेदेर सिनायना लादो मैयानो बासिदो गल्लाखौबो गेदेर नायना लाबायबा सालोंनि बहाय था होनदो नों थाङा नोङो दे नै इसोर बेरायनो थांनो नागिरदो सिमला बाजाराव थै नोंना इदिल' दिनै जोङो आलासि जानो फैनायजों लोगोसे कमेडि भिडिअ बानायगोन कमेडि हुवाखौ होगोन बोनाया खावथाम बानायगोन दुल उनलांनोबो हागौ दिनै ओरैनो मानसिया खारगासिनो गिनानै गिदोयो बुद्रुगोन ना गिदि जाबाबो मोदोमानो जानो मोजांसो थाब बुरायनाय नङा नोंना औवाया आंखौसो बुरै नुलायलांगोन खोमा ओमफ्राय नोंबो बुरनाय नङा नोंबो फिसा सेरेरेथार आं मार मोदोम मोना लायो ओमफ्राय मोना आंबो एसे ओंखारनो जायो मोदोमा नुगोननिखा ओइ खोनादो नोंखौ मबाइलाव गेदेर नुयो मोगथाङाव बिदि गेदेर नङा नोङो एसे ओरै हुमा हुमि नुवाना एसे ओरै जाख'नाय लोंख'नाय नङाना मिडियामनि नामा नोङो हाय हस्सा मा मबाइलफोराव मानसिफोरखौ हुदु हुदा नुयो जोंफोरबो नुमारोना दामफ्ला नुयो गेदेर नुयो एसेबाबो गेदेर दाखालि जोंहा थांनायाव एक्टर एक्ट्रेसफोरखौ सोरखौबा बिदिनो गेदेर नुयोना ओमफ्राय मबाइलफोराव गेदेर नुयोना मोगथाङाव फिसासो टिप्रि मा नोङो मा बिजाब जालि नोंसोरलाय मा जानो नेनाय बायदि नोंसोरलाय इथ' इ फारसेथिं बयलार हांनाय नुदो इखौ होननानै खुदैयानो मन'गासिनो दहायनिफ्राय स्रोद होनलायदो खुदै मन'नाया गोथाव मोनोना सावनायखौ गोथाव मोनो हे भगवान नै हारसिं गोजा नै बयलार हांगासिनो दे मोनग्रा नाखै
थरनाया नुहुरना कुदै मनगासिनो इसे नेथ' जाबायानो नै जासिगोन बेफोरबायदि हांनाय नुबाथाय थरनाया आथुर आथुर जाखायो दा आरो लगायस्लाबनो होनाय नङा इयो खनजाग्रोगोन जायो होननायखौ मानसि बिदि जाना मानसि आलासिनावसो दंफैयो नोङो न' गैया माया बिदिसो होनबा इथियाबो एखे बिदिनो सानैबो आरो इलाय मानसिया गावनावबो गारियानो दङ गावबो दायफोरानो खिन्थु मालाय सलायनाव गाखोनो हायानो आं दिनैसो मिथिदो इखो दुलबर मानसियाबो गारि सिङाव हाबनायनिफ्राय माथो दसे ओमफ्राय जिथिया नानियाबो बोरैबा मोनदों होनना बुंबाय हेद जिरायनाया खिरखिखौ ग्लासखौसो खेवग्रोदो ओमफ्राय ओंखारखांनानै हेद ओंखारखांनानै साइडखैसो थांखादोंमोन मानसिया गोबानो हर साइडखैसो थांखादोंमोन गोबांखौनो मालाय होननानै एसे दुलबर नोंखौ दिनैसो मिथिबाय आं दुलबर होनना बोरायबायना आरो इन्जिनानो गेसकेट गैलाबा 2 hours later. मामायो बिलाइ अमा बिबु नाफाम बापरे मेगना इदि गेदेर जायो आंबुर होनलायगोन आं दा जों खानैनावल' गोलैग्रोनानै दं माला इनावदो नै इयावदो नै नोंसानि बायदिसो इसिङा बेनिफ्राय नै लुगैनाय नालानो एकदमबारे बेखौ जों जाखोबानो लानि ओमफ्राय दायो मा जाबाय थासै रल केमेरा एक्सन स्माइल मिनि सानस्रि स्माइल जुदि स्माइल फट'शुट शुटिं सोलिदो सालथि एबार गेजेराव हाबसन दे सालथि मासे डाबल खनसेला दे इखोसोर सानै खेबुदों नोंहा डाबल आं हमसे लाङो डाबल दे दे मालाय गामसाखौलाय मानो बोखांदोंलै खेबनाङासो ओइ बिदि जायो नामा मोजाङै स्र'ला जाय बर' हारिनि स्माइल 1 2 5 बरिया खात्रा ini yang bersau नों थांदो एबार नों माने एसे दाखौनो थादों बोरैबा नुगोन ना एसे हिन्जावाबो साजायनाया मा जालो आयै powder एसे साजाय Erta. एसे साइज होननांगोन ना मोजां ना एसेबो मोजां मा बुजिया आं थिखांग्रो नोंबो था खनसे आंखौ थिखांग्रो र'हाय थ'फा र' दलथा नै नों माबा होनदांग्रो नै आखाइ दे दोनथ'लाय इखो वाव नै हाबा जाखानानैसो इयो खाना जानायनि नै सालथि खनसे इखो दोनथ'दो दे मिथिंगा दोनलाय माबायदि गावनो मिनलायगासिनोलै दे जाला इसोरजों सिने दुना मालै मा wen ya kan deh माबायदि लानांगोन दे यावराव फैनाय गैया दे ini मा गायथा थाइलै एसे गोजौना ready smile mini berasi deh ini mini oke saya mini ya केमेरामेना नाया माने danger katan deh Korea dari usman दे सिनेमेटिक दे सिनेमेटिक आलासि जानो फैनाया मोनालाय लांबाय बेदनोबो रानना हायना होलाय लांबाय गांगा थफाया नै बेसेबा आलासि गिदि जा दसेर sampai mau pada saat datang semua apa ओइथ' जानायानो जानायनि मानसियानो गैया ओइ आसल menjalankan बा नायखाया मोनजानायखाय बे नायलाय
जानायाव मा आइ बन्दु गैया जानायाव जानायाव बै हन्द गैया बेथो मैथाजों ना हांसो बेदर आरो लेस्रि भाजा इसर भगबान दहायबो मा जाखो अमा बेदर अमा बेबु नाफाम इसर जि गोबांखा आइटेम्सफोरा होख्लायदो माबार जादो ए मोनाबाय गावनाव दालि खाहायनांगौ आंनाव साहायना हरबाय अ नों दाल जायामोन ए मैथा जागौमोन दे जादो माबार ए लागाव साले होख्लायदो खात्रा मोजां मोनदों नोंसोर फैदो जोंनावबो थांनांगोन बिराद मोजां मोनदों जोंनावबो थांनांगोन खानसे गोजोननायलाय बुंनो हाया नोंसोरनि थाखाय स्पेसियेलि बेखायनोथ' जोंनावबो सानसे स्पेसियेलि जानानै थांनांगोन अ 28 तारिखै आं लेंहरगोन जाले बावगारना दे जादो जाले माबायदि गोथाव बे मैथादो ना नाङा मैथाजों ना ओमफ्रायो हांसोजों हांसो आलु ओमफ्राय भाजा लेस्रि आलु आरो दहाय यांसोनो उदै बुंजासो अ मा बेदरखौनो सिनायाखै नामा नोङो ए भगबान बेदर सिनायलायै जाबाय दा जोङो जाग्रोना लानोसै जाखांनानै मा जायो जाबाय थानोसै नामा थोरना थांनोसै बेथो मोनालायबायनो थांसै एक्टर नै फेसबुकनि एक्टर थांसै आरो नोंबो थांनांगोन बावनो मोना लेंहरबाथाय नोंबो थांथारनांगोन जों बायदि खामानि गारनानै नैथिंबाय नै नैखौबो लांफा थांखिखौबो लांफा आरो नैथ' थांखानांगोन इसाबो नानि थांसै बाय बाय नै नानि इयाव बाय बाय होनलाय नैसना नै नालाय लाजिबाय थादो गासिबो बाय बाय अ गाखोदो नोंसा गाखां भगबान रायलाया जानो थांगोन बिसोरो थांगोन इसान थांनांगोनो नोङा जानावबो थायासै सानावबो थांसै नोङा नोंसानि सिगां इसा लिंहरदोंमोन ओमफ्राय आं फैथाराखैमोन ओमफ्राय ना दा इसियो आंनो नांलाय हरगासिनो बुद्धि खालामदो नांलाय हरगासिनो लोगोफोर अखा हाबाय लोगोसे थरायनाया खरस जाबाय ओमफ्राय जोङो माने न'आव मोनहैस्लाबासै इसाना खाथिसिन जानायखाय जों इसानाव फैदों खिन्थु ताला मारनायसो न'आ नै ताला मारनासो दोनदो ब तालायाबो ओरैबायदि गेदेर ओमफ्राय लोगोसेनो मानसिफोराबो मोनफैबाय नै फाइनालि एकदमबारे डेन्जार ताला मारखादों नै तामाम गेदेर तालाया बाबा तालाखौ नागिरो अ नोंसो तालाखौ नागिरा ओइ मोसानो हायदि उलि जायासैलाय गारामा तारामा माने सानानै माथो थरायजोब्बाय गैला खालि उन्दुनांगौल' बिसिनायावनो दा थरना माबायदि उन्दुनोसै जेबो राहा नै माबायदि सफैदा मा कालारलै सलदालाय मा कालार बा सलदा मा कालार र' नो लानो आयै बिमाबो आदै लिंजोब्बाय आयै दाउसिन दाउला बाजोबलांबाय रावबो गैया माथो इसर मयसराबो गाखोनोसै बेथोनोबो आं उन्दुनोसैलै दुगैनानै इसर भगबान लाइन दंना गैया मेंग्लिनाय देहा काट्रा जाबाय लोंबाय आयै मेक्सनिबो सायाव अथिक गाला सनालि नामा सनालिनि फिसाजो काट्रासो एकदमबारे फैया होनबाय आं न'आनो मोनहैयो मिथिना ओमफ्राय आं न'आनो मोनहैयो ब्रा लिंना लाना फैयाबालायनो आंनाव फनानो खालामलानो उन्दुनो ओंखारबाय दे नों बारदों उन्दुनो ओंखारबायथ' आरो फैयाबानो माने फनखौनो खालामलानो सारा दिन फनखौनो खालामलानो आंनाव ओरैबायदि गोसोखौ दसे खान्थि खालामनो होननानै फैथारबाय आरो ओमफ्राय गैया उन्दुनोसैलै अखा हाना बोबाय अखाया सान्स बारा बुस्थुआ दुगैनोसै आं बेदो दुगैनो मानजोब्बाय